बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय नोंथांमोन बयबो खौरांगिरि लोगो नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। जोंहा गाबोन 15 डिसेम्बर 2024 UPPL आरो बिजेपिनि जे BTR सरकार बियो 4 बोसोराव आगान होसिगोन, 4 बोसोर जोबसिगोन गाबोन 15 डिसेम्बराव। दा थांनाय 4 बोसोराव जोंनि BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा, जोंनि BTR ओनसोलनि जे साफ्रोमबो मानगोनां भटार रायजो राजाफ्रा जोंखौहाय आशिरबाद होनानै, जोंखौ अन्नानै हेफाजाब होनानै बोसोरब्रैयाव जोबोद मोजाङै जोंखौ खामानि मावनो होबाय। थांनाय बोसोरब्रैयाव जोबोद मोनसे नेगेटिभ केम्पेइन जोंनि एगेन्स्टै सोलिदोंमोन। सरकार दाजेननायनिफ्रायनो जोंनि हेंथा हान्जाया बुंदोंमोन जे बिथांमोननि सरकारा 6 दानावनो बायगोन, MLA इलेक्सननि उनावनो बायगोन। थांनाय 4 बोसोराव बिथांमोना जोंनि सरकारखौ सिफायनोल' नाजाबोबाय थाबाय। नाथाय गासिबो हेंथाफोरखौ नेवसिनानै UPPL आरो BJP मोननै हान्जानि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो आसामनि कर्मजगि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आशिरबादाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सारनि आशिरबादाव आरो न'खर मन्त्रि अमित शाह बिथांनि आशिरबादाव जोङो थांनाय 4 बोसोर जोबोद मोजां खामानि मावबोनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दावराव दावसि दंमोन, बाव उग्रपन्थिनि जेंना दङमोन, सिउरिया हान्जानि जेंना दंमोन, बेयाव आन्दलन दंमोन, दावराव दावसि दंमोन, गावजों गाव न' सावग्लुंनांनाय, रिलिफ केम्प थानांनाय, आर्मि केम्प, CRP camp, गोबां जेंनाफोर बेयाव दङ। नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव साननो हाथावै बाथ्रा, जोङो बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसननो हाबाय, गोजोन लाबोनो हाबाय। जोंनि फिसा फिसौफ्रा दिनै सान्थिनि आबहावायाव लेखा फरायनो मोनबाय, सान्थिनि आबहावायाव फालांगि मावनो मोनबाय, साख्रि मावनो मोनबाय, रायजो जानो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि UPPL आरो बिजेपिनि जे BTR सरकार बियो गोबां मोजां मोजां हाबाफोर मावनो हादों। गिबि हाबायानो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोरनो 2,20,000 न'खरफोरनो जोङो हानि पाट्टा राननो हादों। जोङो BTR ओनसोलाव बड'फा सुपार 50 मिसन खालामनानै बोसोरसेयाव 200 लाइमोनफोरखौहाय free of cost coaching APSC, UPSC, medical, engineering बेनि थाखाय जोङो कचिं होनो हादों आरो गोबां लाइमोना साक्सेसबो जादों बे कचिंखौ लानानै। 5000 प्रथम किस्तिखौ जों होनो हादों। नोंथांमोना मिथिगौ जों माइनाव सोरां बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मन्दिर, गिर्जा बेफोरनो जोङो 2 लाख 2 लाख रां होनो हादों। अनसाय बिथांखिनि गेजेरजों जोङो फालांगि मावग्रा आइजोफोरनो मोनफ्रोमबो BTR नि समस्थियाव 200 आइजोनो बोसोरफ्रोमबो जोङो 5000 रां होनो हादों। मोनफ्रोमबो BTR नि समस्थिनि गरिब दुखिया न'खरनि फरायसा फरायसुलिफोरनो जोङो गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव 5000 होनो हादों। बैसोमुथि बायदि मोनसे एप लाबोनानै पर्टेल बानायनानै जोङो हा हुनि खामानिखौ अनलाइन खालामनो हानाय दिनै जों खालामनो हादों। BTR ओनसोलाव गेलेनायनि फोथाराव नोंथांमोना नुदों जों बेयाव ISL खुंबाय, ISPL खुंबाय, दुरान काप खुंबाय, गोबां सन्तोष ट्रफि बायदि गिदिर जोङो माने इभेन्ट जों बेयाव खुंनो हाबाय। थुनलाइनि फोथाराव जोङो थुनलाइ फोरबो, क'क्राझार थुनलाइ फोरबो होननानै जों बोसोरफ्रोमबो खुंनानै जोङो मुलुगनि खन्थाइगिरिफोर, रायथाइगिरिफोर, सल' लिरगिरिफोर गासैखौबो लाबोनानै जोंनि बर' माहारिनि थुनलाइजों बोरैहाय गोरोबनानै जौगालांनो हायो बेनि जोङो मोनसे नाजाबोबाय थांनाय 4 बोसोराव। जोङो बड'लेण्ड ओनसोलनि लामा सामा दालां गासैबो फोसाबजोबनो थाखाय गोबां खामानि 1000निबो बांसिन किल'मिटार लामा दासिमाव जोङो फोसाबस्रांनो हादों। बेजों लोगोसेयै नोंथांमोना नुदों जोंनि BTR काउन्सिला 21 बोसोर जासेयावबो जोंनि MCLA EM फ्रा फैनानै थाफैनो थाखाय क्वार्टार गैयामोन। क'क्राझार टाउनाव फैनानै भारा नागिर नागिर थानो गोनां जायो। उदालगुरिनिफ्राय फैनाय, माजबादनिफ्राय फैनाय, तामुलपुरनिफ्राय फैनाय, मुसलपुर सालबारिनिफ्राय फैनाय EM MCLA बिथांमोना हालाय हाफाय जाफैनो गोनां जायो। जोंहा मोनसे मोजां बावखुंग्रि हाजोनि साखाथियावनो मोजां मोनसे MCLA EM नि क्वार्टारखौ जोङो लुफुंफैनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंनि UPPL हान्जानि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि। आशिरबादाव दिनै बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाफैनो हाबाय। जोंनि बर' मिडियामनि थाखाय आलादा मोनसे डाइरेक्ट'रेट जोङो सोरजिनो हाबाय। जोङो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 60था बर' गामिफोरखौहाय बिटिआर काउन्सिलजोंहाय जोङो सोसननो हाबाय। गथिखे गोबां बेबायदिनो जोङो हाबाफोर बा खामानिफोर जों मावनो हाबाय। थांनाय बोसोरब्रैयाव गोबां बर' लाइमोनफ्रा गोदान गोदान थिउरिया हान्जा दानानै हाग्रायाव हाथियार हमनानै थांफिननो नाजादोंमोन। जों बिथांखौ बुरखायनानै, बुजायनानै गासैखौबो लाबोनानै बिथांमोननि रिहेबिलिटेसननि जोङो खामानि मावनो हादों। जायफोर जोंनि रिभलुसनारि, जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि सोद्रोमाफ्रा जेलाव दङ, बिथांमोनखौ बख'नो थाखाय गोबां नाजाबोनाय जाबाय। जोङो भुटानाव जेलाव थानाय जे सा 6 जोंनि बर' फिसाफोर दंमोन, बिथांमोनखौ जोंनि चिफ सारनि नाजानायाव सिद्दायै रायलायहरनानै बिथांमोनखौ जोङो दिनै न'आव लाबोफिननो हादों। बेबायदिनो जोङो सिंजों सिं जेलाव जोबथेसालियाव थानांनाय बर' लाइमोनफोरखौ गासैखौबो लासै लासैनो बरनबोजोबनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो बिथांमोनखौ लाबोजोबथारनो जोङो सेस्था खालामथारगोन, जाहाथे बिथांमोना न'खरजों गोरोबनानै संसार जालांनो हायो आलो गोजोनै। बेनि थाखाय जोङो खामानि मावगोन। जोंनो जिउ राहा दानायनि थाखाय गोबां हाबाफारिफोर जोङो दिनै लादों। अमा फिसिनायनि मिसनानो जा, जोंनि हेन्दलुम मिसनानो जा, जोंनि गड मिसनानो जा, बड'फा लाइभलिहुड मिसनानो जा, बेबायदि जों गोबां लाइमोनफोरनो जोङो दिनै जिउ राहा खालामनानै होनो थाखाय जों जोबोद नाजाबोबाय थादों। थांनाय बोसोरब्रैयावहाय जोङो जोबोद मोजाङै जोंनि बड'लेण्ड सरखारखौ, जोङो बिटिआर सरखारखौहाय सामलायनो जोङो नाजाबोदों। रायजोफ्रा जोबोद हेफाजाब होबोदों जोंखौ, रायजो राजाफ्रा जोंनो जोबोद आशिरबाद होदों, रायजो राजाफ्रा अरायबो जोंनो अननाय होदों। बिनि थाखायनो जों थांनाय बोसोरब्रैयाव जोबोद मोजाङै जों सरखारखौ सालायबोनो हादों। बिनि थाखायनो जोङो बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरो, बिथांमोननिसिम जों खुलुमनाय जासिहरो आरो जों मिजिंथियो इयुनावबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएलखौ अरायबो मदद होलांगोन, बिथांमोनखौ सेबा खालामनो, बिथांमोनखौ हेफाजाब होलांनो, बिथांमोननि बिथोन बायदि हाबा मावलांनो, बिथांमोननि बोसोनखौ मानिनानै सोलिनो। 2 बोसोर बारग'लांनायनि थाखाय गाबोनहाय भेरगाव साब डिभिजनावहाय गिदिर मोनसे सेलेब्रेसननि, रंजानायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों, सानसेनि हाबाफारि। आरो दिनैहाय जोंना फरायसालि बा फरायसालिमा बा बेबायदिनो सरखारि अफिस, बेबायदि बिफानफोरावहाय दिनै गोबां हाबाफारिफोर लादों। माने फरायसालिफोर साब सिखोन लाखिनायनिफ्राय लानानै गासिबो हाबाफारिखौ दिनै सानसेनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गाबोनहाय जोंहा इउपिपिएल आरो बिजेपि जयैनो नांनानै सरखारनि 4 बोसोरखौ जोङो भेरगाव साब डिभिजननि सिङावहाय सेलेब्रेसनखौ खुंदों आरो बेयाव नोंथांमोना बयबो बाहागो लाफैबा मिथिगोन। सानसेनि हाबाफारिया गाबोन जोबोद मेहेर गोनाङै खुंनो थाखाय जों नाजादों।